मेला दुर्गा फुजानि नामाव नोंनिखौ माबा मोनसे खालामदोब्रा दिनै। गैयालै भाइफोर, पकेटानो खालिसो जाना दङ। नोंनावखि गैया जागोन, एथ' बुरला बुथा लायो नोङो, थगायथारदोलै बियो जोंखौ। ओइ मोला, बे नोंनि लान्थाथा खर'खौ लानानै फुजानि दिनाव थगायनायालाय नोङो मिथिगौना, फाप नांगोन नोङो। गैया नालाय गैया होनबायब्रा, गैयियाव गैयि होननायाबो फाप नाङो नामाब्रा, फाग्ला फाग्ला। ए मोला, बे फुजाया मा फुजा बुजियाखैलै नोङो? बे फुजाया जाबाय देबि दुर्गानि फुजा, देबि दुर्गानि। बे फुजायाव थगायना लाबाथाय फाप नाङो मिथिगौना, बोरायजासिम हिनजाव मोनालासिनो थानांगोनबो मिथिगौ। जायखौ जोङो मोजां मोननाय सिख्लाफोरखौ बे दुर्गा देबिजों रुजुयो, बे समाव आरो नों थगायना लाबावो, फाप नांगोन नोङो। दंबा दङ थु माथो जोंनाव थायोमोन, नोंखौ बुवा मोना, नोंखौ लिया मोना, मा फाग्ला मानसि नोङो। हाब, मा लोगोजों लोगो साव होलायलायोब्रा, फाग्ला बेबायदि मोना थोना बेबायदि होनना सावहोयो नामा मानसिखौ? गावहाबो थानानैनो गैया होनथारो, बेबायदि थगायबालाय बुंजाखागोन माथो लोगोजों लोगोबाबो। आमालाय मोला थानानैबो गैया होननो, बेबायदियावथ' लोगोजों लोगो एसे बोरैबा बोरैबा जालायलै मिथिगौना। मा थख्राब्रा, लोगोजों लोगोबाबो गैया होननायखौ बुजिथारा माथो बिसोरलाय। ओइ मोला, मा सानखो? मा नायखेनानै मा सानहाबखो? हायोबा हायो होनदो, आरो हायाबा हाया। होनो गोसो दंबा होनो, आरो होनो गोसो गैयाबा बाद होदो, थ'दो जों माबा मोनसे खालामना बाखि सुखिबाबो लोंहैनोसै। नोंसोर आंनियावलाय बहाथो एफा फैसा थानाय नुयोब्रा बन्दुफोर, फाग्ला फाग्ला। दंनायालाय दङ एसे, खिन्थु बेखौ आं बाहायनो हायाना। दा फुजायाव मेला नायनो थांबा सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो, पान जाहोनो, जुलाफि जाहोनो होननासो एसे आवथायना दोनदों आं। बेखौ आरो नोंसोरनो लोंनायाव बाहायबा आं माजों मा खालामनांगौ दे? अ आदसा आदसा, बेबायदिसो नोंनि खायदाया मोला, एबारावसो बुजिबाय नोंखौ। माबायदि सादु मानसि, नाङालै नाङा, दे दे नाङा, थौ बाखि दांनोसै जोंहा। बादोलै बे मोलाखौ, मासे थगायसुलालै। ना जोंनियाव गैयिखायसो दा, गैयिखायसो बिदों नोंनियाव। एसे 10 थाखा 20 थाखाखौनो बाहायनो हायाबा मा लोगो जाखोब्रा बेलाय? मोलायाबो मोलासोलै, सिख्लाफोरनि थान्दायावनो लोगोफोरखौ थगायलायबावोब्रा। सिख्लाफोरालाय माब्रा, मालाय गाव गाव बायगोन गाव गाव जागोन, बेसोरखौ पात्ता मोनगोन नोङो। खैजोन सेंग्राफोर लोगो हमगोन, खैजोन सेंग्राफोरजों थांफागोन, नों आरो बिसोरखौ फुजा समाव भरसा खालामोलै, बादो। फुजायाव सिख्लाफोरजों बेरायफानायनि सर्टखौ मोनाखैथ' नोङो मेला, मोनगोन र', नों थांनोलाय जागोन दा, मोनबासो बिबुरा। हाब, मा एथ' गाज्रि गाज्रि बुंबाय थाखोब्रा नोंसोर आंखौलाय, फाग्ला फाग्लानो। थौलै, गोसो दंबा लोंनो गोसो दंबा होनोसै आं। माथो एफा गोरा गोरा बायदिसिना बायदिसिना बुंथावै बुंथावै बाथ्राफोरखौ बुंबाय थाखोब्रा। मानसिया खुगायावनो थैयोलै मोला, नों साला थानानैबो गैया होनना थगायनानैथ' जायाखैना। बेयावलाय सोरथो बुंजाया, सोरथो बुंजाया, नोंबाबो आंखौ बुंगोन माथो। आंजोंथ' खाथ्रा बाथ्रा गैया दे, थाबाथाय थाबाय लाम लाम साम साम, आरो गैयाथाय गैया जिर'। माथो थगायला थगायलि, आंजों गैया सोलिया बारा थगायला थगायलिफ्रा। गोखासो मोनबायलां मिथिख'ला, मा एथ' जबरदस्ति बिलायनांगौब्रा लोगोनावनो। होनो गोसो दंबा होनो सिगाङावनो बुंनांगौना, मा एथ' जबरदस्ति बिनानै होलायनो, बालायलांलां बेबायदिबा लोंहैनो। थौदोब्रा, दालाय माथो जाखो? आंनावबो बारा गैयिखाय थगायदोंब्रा। नांगौना फुजासिनाव बयनोबो फैसा नांगौ। थौ खाबसे खाबसे लायनोसै। थौ खाबसे खाबसेबाबो लायनोसै, बाखिबो मोननाय नङालै, बाखियानो गोगोम जानानै दंखायो आंना। ओइ मोला, एबारनिफ्राय हले जोंखौ बेबायदि दा थगायखासैलै, नङाबा लोगोसोखौ गेट आउट खालामनाय जागोन, मिथिबाय? देलै दे, जागोन दे, दिनै खनसे जाफ्लांबायब्रा। आंबो माबा माबि एसे बोरैबा बोरैबा साननानै थगायफ्लांबायलै। दे खनसे खननैया जाखायो, थ'दो। दासो बुजिदों, थौ।